बिदिनो जानला मोनला बुंबा जायोना सिगां मावजेननायनिफ्राय सिनायनाय होमबाबो बिदि माने बिजों माने बिदि गाज्रि सोमोन्दोनि लिंक गैयामोन आरोना आं मिसाखौ बुङाखै आरोना दा मैयायो बोरैबा बियो जबरदस्ति फैबाय फैनानै डाइरेक्ट बे हाबबाय न' सिङाव आं फैनाङा आंना हौवाया फैसिगोन आंहा हौवा दंखायो होनना बुंदोंमोन आरोना ओमफ्राय बियो मानियालासिनो फैबाय फैनानै दरजा लक मारिबाय लक मारिनानै बिनि दसे थाबाय ओमफ्राय गावहा मोनफैनानै जोंखौ बुंबाय बियो गाज्रि जालायदों खामानि जालायदों होननानै जेन'बा बे सेंग्राया फैनानै लक मारिदों जोंनिफ्राय खोनासंना जेन'बा नोङो लिंक गैयाब्ला बे हौवाया नोंनियाव फैनो माबोरै हाखो बेसो फैदों दा बेसो दा नों बेखौ बुं नोङो बे हौवाजों लिंक गैयाबा नोङो मानो लेंहरनानै बे हौवाया बिदिथ' गाज्रि लिंक गैयामोन माने रायलायनाया मालाबा रायलायो आरोना नोङो सासे हिनजाव मानसि नोंहा फिसाय दङ सानना ला नोंहा बेगदार दङ अर जोसननो हाया नोंहा मानो बिदि प्रब्लेम साननानै बिदि लेंहरनानै दोननांगौ जेनेबा ओंख्रियाव लाबोदों नोंहा खर'आव मेलेम गैयामोन दा बेसेबां माबा जादों बेखौ मिथिया नोङो दा नोंनि गथ'खौ सोर नायगोन जेनेबा दा खोथाथे खोथा नोंनि वाइफआ नोंखौहाय डाइभर्स खालामोबा नोंनि गथ'खौ सोर नायगोन साला नोंसोरो गुबुन हौवानि गोदै खगायावहाय गोजावनानै नोंसोरो सालाफोर जोंनि बर' सेंग्राफोरनि खगायाव ओंखारो दै बुगोन जोगोन सौगोन जोथारगोन बुजिबाय दा खिन्थु गुबुन हारिनियाव बेबादि गैया एकदमबारे गोदै नोंखौ बियो माबोरै खालामगोन बेखौ नों मिथिनो हाया बुजिबाय मा सानदों नोङो ओमफ्राय दा मा साननानै दं नोङो बेखौहाय दा नोङो बै हौवाखौ लागोन ना बेखौ लागोन बुं दे दानो नांगौ एन्सार हो खामानियाथ' जाबाय नोंहा जाखादों बयबो डाउट खालामखायो रावबो बिसास खालामखानाय नङा दा नोंनि फिसायाबो खोन्थानानै जेबो लाब गैला दा नोंनि रुम खाथिनि मानसिया नोंखौ खोन्थाजोब्बाय आरो नोंनि फिसायाथ' नोंखौ स्पटआव मोनबाय नोंखौ जोङो बेफोरबायदि लाजि फोनांनायबो नङामोन मिथिबाय अलरेडि गासिबो रेकर्ड खालामनानै थानाय बादि दोनखानाय बादि नोंखौ खोन्थानो रोंजोब्बाय बयबो जे अब्ला जोङो बिसास खालामा बोरै जाबावनो बुंसाय साला नोङो बिनि खाफालखौ नोंनि फिसानि खाफालखौ नों जाना लानोसै आरोखि ना दा नों सासे मानसिया बरनाम जाया नङा बरनाम जाबाय खेबसे दा सासे मानसिनि गेजेराव जों जेसेबां मादा पाटनायाव जेसेबां आसामनि बर'फोर दं गासिबो बरनाम मोनजोब्बाय गावनि हारियाबो थांबाय गावनि बिमा बिफानिफ्राय थांबाय गावनियाबो थांबाय मा मानसि बर' बबेनि आसामनि गासिबो जोंनाव बेयाव मोनसे आफाद दङ जा आफादनि थाखाय जों फैदों नोंसोरनि जों बेखौ सामलायनाय जों फैदों बेयाव नङाबा जों फैनांगौ लाब गैया मिथिबाय दा नोंसोर लेंहरनाय हिसाबै जों बेयाव फैदों मिथिबाय दा माबा मोनसे घटना जायोबा बै बेयाव आफादनि जों दैदेनगिरिफ्रा जोंनाव कमप्लेना फैगोन नोंसोर साथामजों माने बेफोरबायदि जानो मोननांगौ बाहेराव दं नोंसोर बेफोरबायदि जायो ओंखायनो मानसिया सानै हयै खामानिखौ मावो गुबुन हारिया बिनानाव नोंसोर सिख्लाफोरखौ महर मोजांफोरखौ बिसोरो गमब्रायनानै माबा मोनसे साल खालामनानै बिसोरो लाखायाबो गारखायो खालामखायो बेनि फारसे सोंनांला आं अल एबसु जेनेबा गासिबो एबसुआनो जाबाय आं मोनसे गोख्रों खोथा बुंसै आं जेनेबा बेखौ गारनाय जासिगोन आङो बे माबा जागोन दं नों गारा जों बेखौ जेबो बुंनो हाया नों नोंनि हिनजाव नों न'आव लांनानै नों डिसिसन खालाम गामियाव लां नोङो जिखुनु जाया नों दिनैनि गाबोननि गेजेरावनो टिकेट दाननानै न'आव थांनानै नोंसोर बिसि फिसाय रायजो राजा दा जों नोंसोरखौ सोर हाबा होआमोन नोंसोरखौ सोर हाबा होआ नोंसिनि आइ आफाया हाबा होदोंना नोंसिनि आइ आफाया हाबा होनानै जुदि नोंसिनि नोमा नोमफाया जुदि नोंसोरखौ बोखालायो होनोबा बोखालायखा खोनासं मोजां खोनाबाय दा बिदि बुंजानो खोनासं आं माने रुमाव लाना थांबाथाय खोनासं आङो न'आव थानो मोनखाया दा खोनासं ओमफ्राय नों बेफोरबायदि खोथाखौ मारै बुंखो जेनेबा नोङो सासे बे हिनजावखौ हाबा खालामना लाना फैदों खामायनो फैदों आं जोथोनाव लानानै बेखौ आं बिराद अननानै आंनि मेंबाय हारसिंनो मेंबाय नङा होनबाय थायो बे खनसेल' नङा खनबेसे जादों आदामोनासिम
खनबेसे जादों बे खनसेल' जाथाय नङा खनसेबा आं बेखौ मा जाथाय नङा बेखौहाय अलरेडि नोङो सिगांनो खोथा हरनो हायोमोन ना सिखानानै हमनो मोनखानानै नोङो मानो ओरैनो सिरि थाबाय थाया प्रब्लेमा सोरनि नोंनिसो दा खेबसेथ' जाया बियो गावबो माने गावबो आंखौ खोमा खेबनानै समाय लाबोलायो होमबा गावनि फिसायाथ' गावनि हिनजावखौ बिदिखौबाथ' बिराद अनगोन गाबलायबाथ' बिराद अनगोन नाय फंबाय जों नोंखौबो गोदाव सोरावबो हाथा हामा जों नोंसोरखौ बोखाया नोंसिनि गोसोखौ जों सिफायलाया बुजिबाय जायखिया आदामोन आंखौ हेल्प होदो आं न'आव थांसै आं टिकेट बायदिसिनानि माबाफोर बेखौ नों मामा कम्पानियावहाय मावो नोंलाय आं मिडिल बाइ इन्डियाआव मावो बिराद गोजानावसो मावो आं बै सुबुलमोन मावो ना बेसे गोजान जायो मिडिल इन्डिया मिडिल बाइ इन्डिया नोंलाय अबेहायथो मावो बेयावनो मावो बेयावनो सेंग्राया बे सेंग्रानि मबाइल नाम्बार दंना गैया नोंनावहायलाय मबाइल नाम्बार दङ नाम्बारखौबो सेभ खालामा नाम्बारखौबो सेभ खालामा बेनाव गोसोआव दंखायो नालाय बे डाइरेक्ट खालामबा बेनावनो दङ नाम्बारा दे मबाइला नायनि नोंसोरखौ लावथि आं बेखौ गोदोनिफ्रायनो बिराद अनबाय खय बोसोर जागोन नोंसोर फैनानै बेहाय खामानियाव बोसोरनै बोसोरनै जाबाय दा नभेम्बर हाबना बोसोरनै 866 06 फट' गैया 06 33 फट' गैया बिनि फट' गैया 50 दंना गैया मा नाम नामालाय हुसेन हुसेन खिन्थु अफिसनाथ' टाइटेलसो हक्लेश्वरसो मुखलेश्वर हुसेन हुसेनाथ' फट' दंना गैया देखाय दे मान सनमान जाग्रा नोंनि थाखायनो नों सासेनि मानसिनि थाखायनो जेसेबांनाखि बर'फोर दं मान सनमान जाजोब्बाय जिखुनु जाया नोंसोर रुमाखौथ' खालि खालामसिगोन नोंसोरखौ बाहाय दोनखाला ओमफ्राय नोंसोर रुम खालि खालामनो दा बहाय थाहैगोन बेनोथ' जादों आरो जों नोंसोरखौ एक्सेप्ट खालामनो हाया नोंसोर मा खालामो खालाम दायाथ' नोंनियावबो दं मिथिबाय अलरेडि इसिबां मिथिखानानै नोङो मानो खबर हराखै हा खबर हराखै माने गावबो गाबफ्रामलायो आं गाबनाया गाबोब्रा दे नों इनफरमेसनखौ हरना मोना मानसिया आथिं थोंनैल' आथिं थोंब्रैया जिब जुनाराबो दङ दा आथिं थोंब्रैयाबो गादलायनो मिथिबाय आथिं थोंनैयाबो गादलायनो थायो बुजिना ला दाया नोंनियावबो दं नोंनियावथ' जोबथा दायखा बुंखाबाय आं मारै दाय जानो नों मानो सिगांनिफ्रायनो मिथिखानानै जों मानो खबर होआखै जेनेबा मिथिदोंबाबो आं दाउल'खौ फुल माने माबा गैया नोंसोरखौ दा नोंसोर नागारलायथारनोब्लाबो जोङो लेटार लिरनानै हरनो हागोन नोंसोरो आसामाव मा खालामलायो खालामबाय मिथिबाय आरो जोङो बेनिफ्राय लेटार लिरनानै आंनो लेटार नांगौ लेटारा जों लिरा नोंसोर लिरनांगोन जोङो नोंसोरनि रायजो जानायखौ जों बोखाया मिथिबाय जोंनि साननाया नोंसोरो खौसे जानानै थाफिनोबा मिलायनानै थाफिनोबा बे जोंनिसो धोरोम बुजिबाय मानो होनना बुङोब्ला नोङो गावनि हिनजावखौ बिदि खेबसेनि दायनि थाखाय खेबसेनो नागारबाय बे जाया मिथिबाय हाबा जानाय समाव नोंसोरखौ सोरबा फुजारिया मा होननानै समाय लाखामोन मा लाहोआमोन सिगां सुवा सुथि दं नामा बेखौ खोन्था होदों ओमफ्राय नोंसोर थार गोसोजों रुजु रुमु रायजो जालांना ओमफ्राय सानैबो जानांगोन होनना बुङो ओमफ्राय मा समाय लायामोन नोंसोर जों समाय लाबोदों बेबो आं समाय लानानै आंनो बिबार माला गानहोदों 300 जोबजासिम नोंखौ मा समाय लाहोमोन फुजारिया बेखौ बारदो खोथाया नंगौना नङा बेखौल' खिथा आंथ' हाथालासो होनसैसो नोंखौ बुलाबो जेबो दाय गैया जों बासिनोबो हाया मिथिबाय जाबाय गामियाव आं होनगोन सोरजों फैयामोनलाय खालामैखौ जों जेबो मिथिला नों मिडिल बाइ इन्डियाआवहाय खेबसे थांनानै कन्टेक्ट मायाव मावोलाय कन्टेक्टनि आन्दाराव नों जिखुनु जा प्रब्लेम जाबाय आंनो डिउटिखौ मावदोंना नों मास मोनसे बे फैसाखौ पेमेन्टखौ लानानै दा नोंनि फंबाया सोर नों फंबाय नों बाहाय थायो बाहायनो थायो नों
जिखुनु जाया नों सानसे साननैनि उनाव बिसोरजों थाहैफादो टिकेट दाननानै न'आव थांनानै मा डिसिसन लायो नोंनि रायजो दङ नोंनि नोमा नोम्फा दं मिथिबाय बिसोर मा डिसिसन लायो नों मा डिसिसन लायो नोङो नोंनि डिसिसनखौ नों नोमा नोम्फानो गामियाव फोरमायना होदो मिथिबाय ओमफ्राय जारौना मा गामि Kena gufur. Angna bisnis angna gufur orang sigang. Baca ayah kan dia puji baca. Beda bini bima fan gufur orang mana orang. Bima bifa kasih menciri nak. Jikun jangan nol alang hamda. Bini bima fan kau lempar nanti nora leh. Angna mesti letter hornagan ada mana. Letter mani bini. Nunggu biu jam ada right before mesti hornagan. Jikun jangan next. Itu sampai ke macam mana saja benar. Ini macam mana saja benar. Jikun yang aku juga ada lagi. नोंसोर जिखुनु जाया न'आव थांनानै जोंनो फन खालामहरफिनबानो जायो सावरायहरगोन माखासे गिदिर गोलावफोरजों रायलायनांगौबा जों दा बाहाय जों बुला सोला सोरखौबा बुनांगौ सोरखौबा मा नांगौ बे खालामबा बिराद गाज्रि जायो मानो होनबा नोंसोर दा बेनिफ्राय डाइरेक्ट खाय खालामनानै डाइरेक्ट न'आव थांगोन रावबो बिसिबाय थिखु थाबायनाङा मिथिबाय सानैसो जिखुनु जाया दा खालि खालामनानै सोरनिबा खोनासं नोंबो जेरावबो दोननो नाङा नोंबो बेखौ आं लाला नांला आंनो होननानै जेरावबो थांनो मोना खिन्थु मामाया नोंनावसो जागोन दाया नोंनावसो जागोन माबा मोनसे खालामोबा रिजानाव दे अके आंखौ सानैबो थानाय